सासे बर' बिमानि ओंथि गोनां मिलौदो गारांजों रोजाबनाय मेथाइ आंनि गोसोआव नांदों। बेखौनो नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो होननानै आं बे भिडिअखौ खालामनाय जादों। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि बे फिसा चेनेलाव बरायनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो बे भिडिअखौ शेयार खालामगोन, बयनोबो राननानै होगोन। नोंथांमोननि अननायावनो आंनि चेनेला दिनै 1K जानानै फैबाय। आसा खालामो आंखौ बेबायदिनो बिनिख्रुइ बांसिन अननायखौ आं नोंथांमोननिफ्राय मोनगोन होननानै। अब्ला लोगोफोर, मानोथो भिडिअखौ गोबाव खालामनो? बर' बिमानि मिलौदो गारांजों रोजाबनाय ओंथि गोनां मेथाइखौ जों दान्दिसे खोनासंनो। Wow. Duku thalang bay ha ang ma thalang bay on suli bi ma khu nagalang aya ka ni ji khu nagalang aya lui buru hari ni दा लोगोफोर, मेथाइखौ जों खोनाबाय। मेथाइआ बिराद ओंथि गोनां आरोना लोगोफोर। जायफोरासो फिसा खोमानांदों, जाय बिमानि गोरबोआव दावहारु जोनोम लादोंमोन, बै दावहारुआ दिनै बे बुहुमखौ नागारनानै थांबाय। बैसोरनि बिखायाव दिनै बे मेथाइआ जोबोद मोजां आरोना। आंनि चेनेलजों आं बेखौनो खावलायनो हास्थायोदि जोंनि जेसेबांनाखि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि आर्टिस्ट एस'सिएशन बिथांमोनखौ आं खावलायो, बेफोरबायदि मानसिखौ जों गोजौआव दिखोनाया जोबोद मोजां। जोंनि एरा गेरा मानसिखौथ', आबां जाबां मानसिखौथ' जों दिखोयो, नाथाय बेफोरबायदि क्लासिकेल गोनां मानसि, आं नुनायाव क्लासिकेल रोंगौ दे बे मादैया। तालजों खारनो हायो, टाइमिंजों खारनो हायो बे मादैया, आंनि नुनायाव आरोना। बेफोरबायदि मानसिखौ जों दिखो हरनांगौ आरो बेफोरबायदि मानसिखौसो जों गोजौआव बोखोनांगौ। आर्टिस्ट एस'सिएशननि मानसिफोरखौबो आं खावलायहरनो सानो, दिनै जों सोरबा भाइराल जायोबा, आंना बुंनायासो जालायलाङा, भाइराल जायोब्लासो जों गाज्रिफोरखौबो थिखोयो, मोजांखौथ' जों गाहायावसो गालांबाय थानाय जायो। बेनिखायनो आं खावलायो नोंथांमोना बे मादैखौ संदाननानै एसे खबर लायोब्ला, मोनसे मोननैसो चान्स होयोब्ला हयथ' रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनगोन आरो। मेथाइआ जोबोर ओंथि गोनां। दिनै जों सिबिनो बावलांबाय जोंनि बै दावहारु मुंख्लंफोरखौ, नंगौना नङा लोगोफोर? जों मुंख्लं सानखौ फालियो हयथिक, नाथाय मुंख्लंफोरनि न'खराव जों मा होनो हाखो? जोंनि हारिया मा होखो? जानो हागौ होबायबो खोमा, जोंसो नुवाखै। होदोंब्ला मोजां, नंगौना नङा? आइहा रायजो राजा नोंथां भिडिअखौ बारा गोलाव खालामलिया, गोलाव जायोबाबो एसेबां मानि मानसिफ्रा नायखाया नालाय। अब्ला एसेनोसै, बे मादैखौ दिखोनांगौ गोजौआव, बयबो भिडिअखौ शेयार खालाम। एसेनोसै, गोजोन्थों। भिडिअखौ बावनो दोनथ'बाय आरोना।